Today my topic is vinca. Vinca is a one type of natural drug which are used to treat diabetes and high blood pressure and also used to different types of bacteria and bacterial infection and disinfectants. So, vinca, a scientific name is Catarrhatus rosinus. It's belong to family Aphocinaceae. They're having a some chemical name. There is vinblastine, vincristin, vindensin, and vinoranbil. You cannot take directly because there have a some side effect. So, first of all, you have to be sure about a disease. So we can use vinca plant like take 10 leaves of vinca and 10 flowers and root from a vinca and boil it and eat them. It is beneficial for health and it is a good fighter of cancer. So दिनैनि आंनि भिडिअ'आ vinca स' बेखौ बर'नि फुल दावदै होनो होननानै आं खोनानो मोन्दों सियर नङा होनब्लाबो आं बुंबेरैखौ इंलिसनि vinca होननानै बुंनाय जायो स' जोंनाव जेब्ला डायबेटिस आरो हाई प्रेसार जायो आरो माखासे बेक्टेरियेल इनफेक्शन जायो आरो केन्सार जायो अब्लाथाय जों बेखौ बाहायो बे बिफांनि 10टा बिलाइ आरो 10टा बिबार आरो रोदाखौ जोङो दैयाव फुदुंनानै फुङावहाय लोंब्लाथाय जोंनाव बेफोरबायदि बेमार जाया आरो बेखौ जोङो जानला मोनला डक्टरनिफ्राय ट्रिटमेन्ट लायालासिनो जोंनाव जुदि डायबेटिस बा हाई प्रेसार बेफोरबायदि दं होननानै मिथिबासो जों बेखौ जानांगौ नङाब्ला जोंनाव माखासे साइड इफेक्ट जानायनि चान्सेस थायो आरो बियो जोंनि स्किननि थाखायबो जोबोद मोजां आरो जोंनि हेयारनि थाखायबो स्किनाव जों बेखौ पेस्ट खालामनानै फोनबाथाय मोजां जायो आरो खानायावबो बेखौ पेस्ट खालामनानै थावजों लगायनानै फोनबाथाय खानाया मोजां जायो आरो बेयो मोनसे नेचुरेल मेडिसिन जों डाइरेक्ट मा होनो बांद्राय जुदि जोंनाव डायबेटिस बा हाई प्रेसार आरो केन्सार बेफोरखौ जुदि बांद्राय जाथ'वाखैबा एसे मा होनो जादों होननानै मिथिनाय टाइमाव जों बेखौ लोंबाथाय बेयो हारसिंनो खमायफिनो स' दिनैनि आंनि भिडिअ'आ एसेनोसै स' बे भिडिअ'आ नोंथांमोननि थाखाय एसेबाबो नलेजेबोल जागोन होननानै आं आसा खालामो स' गोजोन्थों